जाखांफु आइजो सैथोस्रि दैमारिनि मोनसे बाखनायथाव हाबा। खुलुमबाय लोगोफोर, आंनि बे बाबा एलडि प्रडाक्शन इउट्यूब चेनेलाव नोंथांमोन गासिखौबो बरायबाय। आङो दायो नोंथांमोननो भिडिअ लानानै फैलायबाय। आखाइ फारनैखौ सोमावोब्ला मुलाम्फा जायो, बेखौ फोरमान होदों सैथोस्रि बसुमतारिया। बर' समाजनि माखासे आइजोफोरा नखरनि रांखान्थियारि जेंनाखौ बोस्रांनो थाखाय गुबुन रायजो दिल्ली, मुम्बाइ, बेंगालर बायदि गुबुन रायजोफोराव खामानि मावनो होनानै ओंखारलांनायखौ नुनो मोनदों। नाथाय आखाइ फारनैखौ सोमावोब्ला गावनि जायगायावनो गोबां रोखोमनि खामानि मावनायनि गेजेरजों रां खामायनो हायो। दिनै बे बाथ्राखौ फोरमान होदों उदालगुरि जिल्ला डिमाकुसि सहरनि साखाथियाव थानाय 2 नं सनाजुलि गामिनि थागिबि माइकेल दैमारिनि अनसुलि बिसि सैथोस्रि दैमारिया। बिथाङा नखरनि बारि खनायाव गंसे लकेल दाउनि फार्म बेखेवनायनि गेजेरजों नखरनि गोनांथि जानाय माखासे रांखावरिखौ सुफुंनो हादों। बिथांनि बेबायदि हाबाफारिया थारैनो बाखनायथाव आरो थुलुंगाखांथाव। सोरबाफोर सुबुङा न'आव थानानै रां आरजिनो दाउ फार्म बेखेवनो गोसो गुदुं सुबुंफ्रा सैथोस्रि दैमारिनि इउट्यूब चेनेल बाबा एलडि प्रडाक्शननि गेजेरजों मिन्थिना लादो। खौरांगिरि सोरांसार बाग्लारिनि सिगाङाव सैथोस्रि दैमारिया मा फोरमायदों मिन्थिना लानि। नंगौ, बे समाव जों गोबां नुबोबाय थादों समाजारि बिजोङाव जोंनि माखासे बर' आइजोफोरा दिनै हौवा माहारिफोरजों लोगोसे समान समान बायदि बिथिङाव दिनै आगबारिबोनायखौ थारैनो जों बुंनांगोन। जिहेतु गेलेनाय बिथिङावनो जा, हारिमु बिथिङावनो जा, बा आबाद मावनाय बिथिङावनो जा। दा दिनै आं दंफैयो नैबे समाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे डिमाकुसि सहरजों नांजाबनाय 2 नं सनाजुलि गामियाव। आरो जाय 2 नं सनाजुलि गामियावनो दिनै सासे जोंनि बर' माहारिनि सासे जाखांफु लाइमोन आइजोआ दिनै गावनि आथिङाव गसंथानो नाजानाया थारैनो जोंनि थाखाय बाखनायथाव जादों। आरो बिथाङा मानि थाखाय दिनै गावनि आथिङाव बेबायदि गसंथानो नाजादों बा माब्रै, बेखौ जों नोंथांमोननो दिन्थिगासिनो दं। जिहेतु नैबे समाव आंनि केमेरा पार्सन बिथांखौ आं दिन्थिनो थाखाय खावलायनाय जिहेतु जाबाय। नैबे नुथायानो जाहैबाय डिमाकुसि सहरजों नांजाबनाय जि 2 नं सनाजुलि गामिनि मोनसे नुथाय। आरो बे गामियाव दिनै सासे जोंनि जाखांफु बर' आइजोआ दिनै बेयाव गोबां जिथु जोंनि लकेल दाउ फिनायनि गेजेरजों दिनै गावनि नखरखौ सुंथानाय जि राहा लानाय बेखौ जों नुनो मोननाय जादों। थारैनो बाखनायनांगोन जे बिथांनिया बेबादि जि हाबाफारि लानाय, बे गोबां जिथु जे लकेल दाउ फिनायनि गेजेरजों जि रांखान्थियारि जिथु आरजिनायनि जि राहा, बे थारैनो दिनैनि सानाव बाखनायनांगोन होननानै जोङो बे समाव जों थारैनो नुबाय थादों। जिहेतु बेयाव गोबां रोखोमनि जि लकेल दाउ, बेयाव जों बे जिथु सनाजुलि नैबे गामियाव जों नुनो मोननाय जादों। आरो बिथांजोआ सोर, फै जों बे समाव जों बिथांनिफ्रायनो जों मिथिनो नाजानि जिथु बिथाङा मा थांखि लानानै दिनैनि सानाव बेबायदि गोबां जिथु लकेल दाउ फिदों। बिथांनिफ्रायनो जों आबुङै मिथिनो नाजानि। जिहेतु बिथाङानो जाहैबाय जिथु नैबे सनाजुलि गामिनि जि सैथोस्रि दैमारि। आरो बिथाङानो दिनैनि दानाव सिनायथिखौ। खुलुमबाय, आंनि मुङा सैथोस्रि दैमारि, आंनि हासबेन्डनि नामा माइकेल दैमारि। ओमफ्राय जोंनि गामिया 2 नं सनाजुलि, डिमाकुसि 2 नं सनाजुलि। आरो ओमफ्राय आंहा चेनेल दङ, बाबा एलडि प्रडाक्शन इउट्यूब चेनेल दङ। आচ্ছা, जों नुबाय लकेल दाउ फिनाय बबे समनिफ्राय जागायनाय? जोङो बे दाउ फिनायखौहाय 2022निफ्राय जागायजेनदों। दासिमहालागै 2 रानिं जाबाय आरो दासिम दाखिनियावहाय। जागायजेननायाव बेसेबां दाउजों जागायनाय? जों जागायजेननायाव 100टा दाउ लानानै जागायजेनदोंमोन आं। दासिमाव माबायदि मोनदों मुलाम्फाया? मुलाम्फाया जों थिगानो, न'खर सोलिलांनो थाखाय हागासिनो, बेजोंनो सोलिलांगासिनो। जोंहा माने जबबो गैयाना, बेबायदि मावनानै जानो थाखाय सोलिलांनो थाखाय जों दाउजोंनो सोलिगासिनो आरो। दाउआव बेमार बायदि रोखोमनि बेराम आजार जायो आरो आदार बेनि बेलायाव? दाउआ बेमारखौ नायनानैसो सिनायो, दाउनि सिमटमनि सायाव आरो बेमार मा जादों बेखौहाय नायनानै जोङो सिनायनो हायो। CRD बा CRD जादों होननानै जों हमनो हाबाय आरो प्रेक्टिकेलि। ओमफ्राय आदाराथ' जेनेबा फिसायाव बेलेग होनांगौ, 0निफ्राय सप्तासेखौहाय बेलेग आदार होनांगौ, बेनिफ्राय मास 2-3सिमाव बेलेग आदार होनांगौ, बिदै दैनायाव बेलेग होनांगौ।
माइरंफोर होयोबाबो जायो, माइरं बा माइ बेबायदि गांसोफोर हानानै दानग्लिनानै गुन्दैफोरजों लगायनानै होयोबाबो दाउआ जायो, बेजोंबो जायो आरो। दाउदै आरो दाउ बेखौ गुबुनाव बेबायदि साप्लाय हरनाय जायो नामा? दाउदैखौ जोङो जायफोरानोखि जानो नांगौ बा जायफोरा मेचिनावहाय बेरहोनो थाखाय नांगौ बेयावहाय हरो जोङो। लांफैबा कास्टमारफोरा गावसोरनो कन्टेक्ट खालामनानै दाउदैखौ लांनो फैयो आरो। ओमफ्राय दाउखौबो बेदरनि थाखाय जोङो दाउलाफोरखौ फानो, जो दाउखौ जों फाना, मानो होनोबा जोङो जो दाउखौ बिदि प्रडाक्टनि थाखायसो लादों नालाय, बेखायनो जों दाउजोखौ फाना, दाउलाखौ फानो आरो। जोंनि गोबां आइजोफोर दङ दा दिनै बिथांमोना गावनि टाइमखौ ओरैनो दोनबाय थादों, दा बिथांमोना जबनि उन खारबाय थादों, दा बिथांमोनखौ मा खावलायगोन नोंथांनि फारसेनिफ्राय? जायफोरानोखि ओरैनो दङ, बे जबनि थाखाय होसोगासिनो, जायफ्रा जब मोनथाराखै, माबा मोनसे मावनानै जानो गोसो जादों, बेवहाय नोंथांमोना माने दाउ फिनानैबो गावनि नांगौखिनिखौ इनकामखौ बरननानै लानो हायो। दाउ फिनानैबो बेबायदि दाउखौहाय जोङो जेनेबा सानसे बेस्थ'थ' थाबाय थानो नाङा, आदार खोन्थाम होबानो जायो, बेनिफ्राय सम सम दैखौ नायनानै होनांगौ, बेखिनियावनो जाहैयो आरो। मुलाम्फानि फिनायनि बागै दाउ फिनायाव जोङो बेबायदि ट्रेनिं लायाखै, जों गावनो फिनानैनो प्रेक्टिकेलि रोंलांनाय आरो। आरो नोंथांजों माबा मोनसे सोलोंनो गोसोब्ला बिथांमोनखौ मा खावलायगोन? सोरबाफोर जुदि दाउ फिनो गोसो बा दाउ फिनायनि बागै सोलोंनो गोसो, बेयावहाय माने जोंनावहाय कन्टेक्ट खालामनानै सोलोंफैनो हागोन, ट्रेनिंखौ लाफैनो हागोन। ओमफ्राय नांगौआवहाय आंनि बाबाइलि प्रडाक्सन चेनेल दङ ना, बेयावबो आं माखासे दाउ फिनायनि बागै होनाय दंखायो, बेयावबो सोलोंनो हागोन। बेयावहाय हासबेन्डनि नाम्बारखौ होनानै दोननाय दङ, बेयाव कन्टेक्ट खालामबानो हागोन आरो सोलोंनो बा कन्टेक्ट खालामनो। जागायजेनथारनायाव नोंथांनि बायदिब्ला बेसेबांसो खरसायाव जागोन? जागायजेननायावथ' जेनेबा नोङो 100टा दाउ लायोबा 40 थाखा खरै 4000 थांगोन। ओमफ्राय न'फोर लुनायनि थाखाय नों गावनो जुदि मावोबा 6000सो, मिनिमाम 6000सो थांगोन आरो। नोंथाङाथ' सासे आबादारि जाहैबाय, सरकारनि फारसेनिफ्राय बेबायदि माबाफोर अनसुंथाइ मोननाय जादों नामा? दासिमहालागै सरकारनिफ्राय जों जेबो मोनाखै, जों गावनो निजेनो खस्थ' खालामनानै बे दाउफोरखौ फिगासिनो आरो, सरकारनिफ्राय जेबो मोनाखै। फाननायनि बेलायाव एसे जेंनाफोर सोमजिदों नामा बेबायदि? फाननायनि बेलायावथ' जोंना बेबायदि जेंना जायाखै, बिराद बिहरोसो, माने बेफारिफोरा बिराद कन्टेक्ट खालामो आरो, माने दाउ नांगौमोन, फाननो जाबाय नामा बेबायदि सोंहरो, खिन्थु जों हरख'नोसो हायाखै। मार्केटआवबो इसिबां खस्थ' गैया, फाननो हायो आरो गोसोबायदि, माने लांफैखायो गावसोरनो। दासिमाव बेसेबांसो सोलिबाय थादों दामा? दामा दायो केजि 400 सोलिगासिनो, दाखालिसो आं फानखांबाय माखासे 400 केजियावहाय। फिनानै दिनै मुलाम्फा मोनदों, बेजोंबो न'खर सोलिनो हायो होननानै नोंथाङा सानो ना? औ सानो, बे दाउजोंबो न'खर सोलिलांनो हायो। जुदि सोरबाफोर जुदि नोंथांनिफ्राय बेबायदि दाउदै आरो दाउ लांनो गोसोब्ला नोंथांखौ माबायदि जगाजग खालामगोन? आङो आंनि चेनेलावनो जायफ्रा दाउदै बा दाउ लांनो थाखाय गोसो दङ, आंनि चेनेलावहाय आङो डिसक्रिपसनावहाय नाम्बारखौ होनाय दङ, आंनि हासबेन्डनि नाम्बारखौ आं होनानै दोनदों, बेयाव कन्टेक्ट खालामबानो जायफ्रा लांनो गोसो लांनो हागोन। फिन खेबसे चेनेलनि नामखौ? आंनि चेनेलनि नामा बाबाइलि प्रडाक्सन इउटुब चेनेल। बिथांजोआनो जाहैबाय जे सैथोस्रि दैमारि, आरो बिथाङा नैबे उदालगुरि जिल्लानि बे डिमाकुसि 2 नं सनाजुलि गामिनि बिथाङा जिथु थागिबि, आरो बिथाङा दिनैनि सानाव लकेल दाउ फिनायनि गेजेरजों दिनै न'खर सुंथानो लानाया थारैनो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव बिहोमा होननानै बिथांनि सायाव जों बुंनांगोन। स' मानो होननानै बुङोब्ला दिनैनि दिनाव जिथु रां आरजिनांगौ जायोब्ला खोब गोब्राब जानानै फैदों। दा बिनि थाखायनो जोङो बेबायदि फिसा फिसौ जिथु दाउ अमा फिनायनि गेजेरजोंबो जोङो दिनै गावनि रांखौ आरजिनो हायो, नांगौखिनिखौ जोङो दिहुननानै लानो हायो। जोंबो हास्थायदों फैबाय थानाय समाव थारैनो नैबे सैथोस्रि दैमारि बायदिनो जोंनि हारिनि जि आइजो माहारि बिथांमोनाबो ओंखारबोनानै बेबायदि थाइसे थाइनै रां खामायनायाव नांथाबगोन होननानै